politician hangga wajib na अपन आदमी ना जो तो कर हो जैसे अपन आदमी के बात बोले तो सुजुक पाही जाता है मुझे बहुत जाना के बहुत कम बात बोले यही को सुजुक है मुझे सुजुक हमें काजे नहीं लगा वो तो हम के पास हमें पूरा मार 12 दिन हम नहीं कर बेले हमबाय बेले के तंथगो ताई बेले के खाकसांगो तानबे के दिनी सिनियो बाय इलेक्शन सुरमा कन्स्टिट्युएन्सी जे इलेक्शन नाय दंमोने आबनो तैसिनि ताब दूर टू दूर जों कैम्पेन खालामदोंमोन अ जायगायाव जों वाते लायाबो सिनि कैंडिडेट दं सिनि लबियो आबेके सिनि गोबां मा लुकरक दं सिनि लबियो ताई जे जों नगरक थांमोन बेले रेसपन्स गाहाम मानो तान बेके 70 বছর বা 72 বছর अमन पुइला कोनो एकटा सिनि हिंदुस्तानी ताकुक सिनि ओ आमचेनि नखरक सिनि ताकुक बनो कैंडिडेट लुगै ओ आमचेनि बर बेले के खातंजाक ताई जतन बर बनो सपोर्ट खालायनाय ताई बनो बुसकन 23 तारिखो जे सिनि आन्दोलन सब मारियो बुट दुइनाय एप्लाइ खालायनाय जतन कग्रो ताई अबायखनो जों बिसेस खालायो जे दिनियो अमायके जों कैम्पेन खालामनो बिसिंतै जों अमन सायमान का जे ओ आमचायो सलायजाक मुंनांगो खानचानि फान अजागो फायसो फैका बबाग्रानि फान फायसो फैका अजागो मुनि बागै जों बुसकन 23 तारिखो ओ आमचायो जदिन फ्री एन्ड फेयर जदिन बुट दंखाय बीजेपी रनि कुनु दिना फनो कप्लायनो चान्स करै मुनि बागै लुकरं थानि अबनो चाना मुजुंगो जेसिनि बाबरम सातनामी बेलाय बरक गाहाम दिनै आबाहायखौनो जों दिनै लुकरबाय फक्साबन बिसिंतिके जों लुकरनि फुकनि कग्रगाव मायखौनो जों मान